खुलुमबाय दिनैनि प्रेस मिटआव आं बेखौनो फोरमायनो नागिरदों जे जोंनि BTR आव मोनसे अर्गेनाइजेशन दं जायखौ होनो BTDS बड'लेण्ड टुरिज्म डेभलपमेन्ट ससाइटि बे बड'लेण्ड टुरिज्म डेभलपमेन्ट ससाइटि अर्थात BTDS आ BTR नि गासैबो डिस्ट्रिक्टनिफ्रायनो सोद्रोमाफोर लानानै मोनसे आमब्रेला अर्गेनाइजेशन हिसाबै दाजानाय जादों तो बे BTDS आ एबारनि टुरिज्म डे को माने 2022 27 सेप्टेम्बर 2022 बे सानखौ माबोरैहाय फालिगोन बा बेखौ फालिनायनि जायखिजाया हाबाफारि लानाय जादों हाबाफारिया ओरैबायदि जागोन जायखिजाया जों साननैनि थाखाय हाबाफारि लादों बे सिगां जोंनिया बे ओपनिं सेरिमनि जागोन बे अदालगुरि भैरबकुन्द ओपनिं सेरिमनि जागोन बेनिफ्राय फैनानै 27 तारिखै माने 27 तारिखै मानासाव क्लोजिं सेरिमनि जागोन तो हाबाफारिया ओरैबायदिहाय माने लाजानाय जादों बे हाबाफारियाव जोंनि स्टेटनिफ्राय आसामनिफ्राय बिथां जयन्त मल्ल बरुवा कैबिनेट मिनिस्टार टुरिज्म कैबिनेट मिनिस्टार बिथां थागोन अनारेबल BTR नि चिफ मिस्टार प्रमद बर' लोगोसे टुरिज्म EM धर्मनारायण दास बिथांमोना थागोन जायखिजाया बे हाबाफारियाव आरो बायदिसिना मा होनो एक्टिभिटिस लानाय जादों जेरैहाय कार रेलिखौ जोङो भैरबकुन्दनिफ्राय स्टार्ट खालामगोन कार रेलिनिफ्राय माने जेनेबा भैरबकुन्दनिफ्राय स्टार्ट खालामनानै भाया बगामाथि जानानै जोङो मानासाव बे एन्डिं जाफैगोन ओमफ्राय बेनि गेजेरावनो आरो दंबावो जिहेतु एबारनि टुरिज्म साना माने रिथिंकिं अफ टुरिज्म बेखौ लानानै बेखौ लोब्बा लाखिनानै खुंजानाय जागोन बेनिखायनो जायखिजाया फरायसुलिफोरनि थाखाय जोङो एसे राइटिं कम्पिटिशन ड्रयिं कम्पिटिशन बेफोरबायदि मा होनो बादायनाय जिथुनाखि एक्टिभिटी हाबाफारि बेफोरखौ लाखिनाय जादों बेनि गेजेरावनो आरो फट'ग्राफि कम्पिटिशनबो लाखिनाय जादों किन्तु फट'ग्राफि कम्पिटिशना ओरैबायदि जायखिजाया कम्पिटिटरा माने BTR नि बाखिन्दा जानांगोन उइदिन BTR जानांगोन आरोखि तो बिनि थाखाय जोङो डिटेल्स जेनेबा स्क्रिनाव जोङो होगोन बिनि फन नाम्बार इमेल गासैबो डिटेल्स थागोन लोगोसेहाय मा होनो बिनि प्राइज डिस्ट्रिबिउसन बेफोरो गासै जोङो स्क्रिनाव खोन्थानाय जागोन ओमफ्राय माबाफोर थायोबा जानबुं नाम्बार होनाय जागोन बेयावबो फन खालामनानै नोंथांमोना मा होनो मिथिनो मोनगोन माबा मिथिनो हागोन ओमफ्राय लास्टआव आं माने बेखौनो फोरमायनो नागिरो जे जाहाथे बे प्रग्रामखौ वर्ल्ड टुरिज्म डे सेलिब्रेशन बा वर्ल्ड टुरिज्म डे सानखौ फालिनायाव नोंथां रायजो राजाफ्रा जाहाथे आइ आफा बिदा फंबाय बिब' बिनानाव गासैबो नोंथांमोना लैहोर बाहागो लानानै बे माने वर्ल्ड टुरिज्म डे फालिनाय सानखौ जाहाथे माने मेहेरगोनाङै खुंफुंनो हायो बिनि थाखाय नोंथांमोननिफ्राय मदद बिनानै आं दिनैनि प्रेस मिटखौ बेखिनियाव फोजोबनाय जाबाय আমি আজি আপোনালোকৰ মাধ্যমৰ জৰিয়তে আমি ৰাইজক অৱগত কৰাব লৈছোঁ আমি কি কৰিম আৰু কি নকৰিম আমাৰ কথা হ'ল আমি দুদিনীয়াকৈ কৰিম বুলি যিটো লৈছোঁ আমি হাতত প্ৰথম দিনা থাকিব আমাৰ 26 ভৈৰৱকুণ্ড ওদালগুৰিত আমাৰ তাত ওপেনিং সেৰেমনি হ'ব য'ত নেকি আমাৰ মুখ্য অতিথি হিচাপে থাকিব অসমৰ মাননীয় মন্ত্ৰী টুৰিজম মন্ত্ৰী শ্ৰীযুত জয়ন্ত মল্ল বৰুৱা ছাৰ আৰু লগতে থাকিব আমাৰ BTC প্ৰধান শ্ৰীযুত প্ৰমোদ বড়ো ছাৰ লগতে থাকিব আমাৰ ডেপুটি চিফ গোবিন্দ বসুমতাৰী ছাৰ EM ধৰ্মনাৰায়ণ দাস ছাৰ আৰু আমি ভাবিছোঁ আমাৰ নেইবাৰ কাণ্ট্ৰি যেটো ভূটান আমি শুনি আছোঁ ভূটান ৰিসেন্টলি ভূটান খুলিব বুলি যদি ঠিকে থাকে খোলে তেখেতসকলৰ লগত যোগাযোগ হৈ আছে
তো তেখেতসকলৰ পৰাও টুৰিজিমৰ কিছুমান টুৰ অপাৰেটৰ্स থাকিব কিছুমান অফিচিয়েল থাকিব বুলি আমি ইতিমধ্যে যোগাযোগ চলি আছে गोजोनथाव खौरां नोंथांनि रोंगौथिखौ दिन्थिनो थाखाय फैगासिनो गोदान खाबु बडलेण्ड गट टेलेन्ट गोजौसिन जौसाङाव दिन्थिनायनि खाबु BTR आव बडलेण्ड गट टेलेन्ट सिजन 2 आ फिन सौफैगासिनो नोंथांनो गोदान खाबु लाना जाय जौसाङाव नोंथाङा गावनि गुनगोनां रोंगौथिखौ दिन्थिनो हागोन जानो गोनां बडलेण्ड गट टेलेन्ट सिजन 2 निनो अडिशननि अक्ट'खौबो थि खालामनानै होखानाय जाबाय फारि बायदियै फैगौ 25 जुलाइ दाननिफ्राय लानानै 2 आगस्त खालारसिम मख'नाय जायगाफोराव लानाय जागोन मख'जाथावदि अडिशन रेजिस्ट्रेशननि खालामनो थाखाय 8399890945 9101102339 आरो 9577573499 जानबुं अनजिमायाव जगाजग खालामनो हागोन